खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय नोंथांमोननो लागै माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो। नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै कंग्रेस पलिटिकेल पार्टीनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ थांनाय 5 बोसोराव 2019 मायथाइनिफ्राय 2024 मायथाइसिम केरेला रायजोनि वायनाड जिल्लायाव एमपि जानानै दङमोन। थांनाय 17 जुनाव दोलोनि मोनसे मिटिंनि उनाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायनानै होदों केरेला रायजोनिफ्राय एमपि मासिखौ नागारनानै उत्तर प्रदेशनि रायबरेली जिल्लानि एमपि जानानै थासिगोन। बिनि जायगायाव बिनि बिनानाव प्रियंका गान्धीआ एमपि महरै थागोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोसावना होनायखौ नुनो मोन्दों। आसाम सरकारनि नखर आरो राजखान्थियारि बिफाननि नेहाथारि बिबान मोननाय आइपिएस शिलादित्य शेट्टीआ गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। डिजिपि जीपी सिंहआ फोरमायना होनाय बायदिब्ला गावनि आंगो बिसिनि केन्सार बेरामजों थैनायनि खौरां मोननायनि उनावनो आइपिएस शिलादित्य शेट्टीआ गावनि पिस्तलजोंनो गावखौ खर'आव गुलि गावनानै जिउ फोजोबनानै लादों। डिजिपि जीपी सिंहआ बे जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो आसामनि पुलिस नखरा गासैबो गोथौ दुखुआव दं होननानै फोरमायदों। आइपिएस शिलादित्य शेट्टीआ आसाम सोरखारनि नखर बिफाननि नेहाथारि बिबान लानायनि आगोलाव तिनिसुकिया आरो सनितपुर जिल्लायाव एसपि महरैबो खामानि मावबोदोंमोन। बिटिसिनि दैज्लां बोथोरनि बाजेट जथुम्माया मैया 18 जुन आरो दिनै 19 जुन साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायजेनबाय। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि एसेम्ब्लियाव मैया फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर'नि दैदेननायाव साननैनि हाबाफारिजों जागायजेनो बिटिसिनि बाजेट जथुम्माखौ। मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसेनो बेरेखा दोलोनि एमसिएलएफोराबो बाहागो लादोंमोन। बे बाजेट जथुम्मायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ एबसुनि मुभमेन्ट, बिएलटिनि मुभमेन्ट आरो एनडिएफबिनि मुभमेन्टनि मारथायार नखरफोरनि अनसुंथाइनि सायाव बुंदों। एनडिएफबि आफादा मोननै मोनथाम जानायनि जाउनाव एनडिएफबिनि मारथायारनि लिस्टआ कमप्लिकेटेड जानायाव आरो भेरिफाइड खालामनायाव गोबाव सम लादों होनना बुंदों। बिटिआर सरकारा 3 बोसोराव 632 मारथायार नखरफोरनो अनसुंथाइखौ होबाय आरो गुसुं समनि उनावनो 200 नखरफोरनो होनो थांगासिनो होनना बुंदों सीएम प्रमद बर'आ। एबसुनि मारथायार, बिएलटिनि मारथायार आरो एनडिएफबिनि मारथायार नखरफोरनो गासैनोबो एक्स ग्रेसिया होनायनिबो थाखाय आसाम सरकारजों सावरायगासिनो दं होनना बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बर' सुंद' सावथुन एबा शर्ट मुभिनि एक्टर दैदेन औवारिखौ पुलिसआ हमनो हानायनि खौरां मोन्दों। साननैसो आगोलाव कल रेकर्ड भाइरेल जानाय उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय दायाव सोमोन्दो गोनां बर' शर्ट मुभि दिहुनग्रा दैदेन औवारिखौ पुलिसआ हमनानै क'क्राझार कर्टआव थिसनबाय होनना खौरां मोन्दों। अनिल कुमार नार्जारी आरो सुबर्न बिथांमोना दासिमहालागैबो थाखोमानानै दं होनना खौरां मोन्दों। नाथाय बिथांमोना सारेन्डार जागोन ना जाया आरो माब्ला जागोन बेखौ उनावसो मिन्थिसिगोन। आसाम बेटेलियनआव साख्रि मावनाय बनजित दासखौ उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायनिगिरि महरै 20 बोसोर जोबथेसालियाव थानांनायनि साजा फोसावबाय। बनजित दास मुंनि बेटेलियनआव साख्रि मावनाय सुबुङा थांनाय 2019 मायथाइनि अक्ट'बरनि 9 खालाराव सासे उन्दै हिनजावसाखौ लांनानै जिनाहारि खालामहैदोंमोन। स्पेसियेल केस नं 21/20 363 आइपिएस R/W सेक्सन 4 अफ पक्स' आयेननि गेजेरजों मैया क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया बनजित दासखौ 20 बोसोर जोबथेसालियाव थानांनायनि साजा फोसावबाय। एनडिएफबि केडारफोरनि रिलिफ आरो रिहेबिलिटेसननि सायाव एमसिएलए सन्जय स्वर्गियारिआ बुंदों 6,000निबो गोबां एनडिएफबि केडारफोरनो 4 लाखनि रिहेबिलिटेसनखौ होनाय जाबाय। नाथाय सोरबायदि केडारफोरा मोनाखै होननानै दाबि खालामबोबाय थादों बिथांमोननि सायाव एमसिएलए सन्जय स्वर्गियारिआ बुंदों। बिटिआर एकर्ड खालामनो थांनायनि सिगां एनडिएफबि प्रग्रेसिभनिफ्राय धीरेन ग्रुपआ गावना थांदोंमोन। जेब्ला एनडिएफबि प्रग्रेसिभआ मोनसेमोन अब्ला 11,028 सा एनडिएफबिनि लिस्टखौ भारत सरकारनो गथायदोंमोन।
जेब्ला धीरेन ग्रुपआ गावना थाङो धीरेनजों लोगोसे 220 केदारफोरा थांफादोंमोन आरो बिथांमोना गासैबो रिहाबिलिटेसनखौ मोनबाय। नाथाय गावना थांनायनि उनाव धीरेन ग्रुपआ गोदानै 600 केदारफोरखौ सोसनदों जायफोरखौ सरकारा एनडिएफबि होनना सिनाया। बिथांमोनानो रिहाबिलिटेसनखौ मोनाखै होनना दाबि खालामगासिनो होनना बुंदों एमसिएलए सन्जय सरगियारिया। बेनि अनगायैबो 2012-13 मायथाइयाव जाय एनडिएफबि केदारफोरा केम्पआवबो थानो हायाखै आरो गामियावबो थानो हायाखै दिल्ली, मुम्बाइ, बेंगलर, केरेला बायदि जायगाफोराव थांना थाहैदोंमोन आरो एनडिएफबिजों जेबो सोमोन्दो लाखियालाबानो एनडिएफबिनि कड अफ कन्डाक्टखौ सिफायनानै गोबाव बोसोर एनडिएफबिजों सोमोन्दो आरो जगाजग गैयाजासे थादोंमोन। नाथाय बै समाव बिथांमोनखौ नागिरब्लाबो मोननो हायाखैमोन। नाथाय 7-8 बोसोरनि उनावसो जोंबो एनडिएफबिमोन होननानै बुंना लादों। आरडि फेक्सननिफ्राय गोबां केडार्सफोरानो केम्पनि बाहेरायाव थानानै आफादजों जगाजग गैयैयाव आरडि फेक्सननि दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ बाद होनानै जायफोरा केम्पआव नांथाबनानै दंमोन आफादजों जगाजग दंबाय थायोमोन बिथांमोननि लिस्टखौल'सो आरडिनि दैदेनगिरिफोरा सरकारनो गथायदों होननानै बुंथिदों एमसिएलए सन्जय सरगियारिया। जायनि जाउनाव गोलाव सम जगाजग गैयाजासे थानाय एनडिएफबिनि केडारफोरा रिहाबिलिटेसननिफ्राय थालांदों होनना बुंदों आरो रुल बायदियै बिथांमोना डिजार्टेड महरै स्वीकृति मोनखाबायमोन होननानैबो बुंदों एमसिएलए सन्जय बसुमतारिया। एकर्डनि सिगाङावबो बिथांमोना एसेबो जगाजग लाखियाखैमोन नाथाय एकर्डनि उनावसो जोंबो एनडिएफबिमोन होनना बुंनानै लाफैदों जायनि जाउनाव बिथांमोना रिहाबिलिटेसननिफ्राय बयकट जानो गोनां जादों। बेनि गेजेरावनो सोर नंगुबै केडारमोन आरो सोर नंखाय बेफोरखौ नायबिजिरनानै बे जेंनाखौ फोजोबनायनि खामानिखौ मावगासिनो होननाबो बुंदों एमसिएलए सन्जय सरगियारिया। एनडिएफबिनि गाहाय आफादगिरि रन्जन दैमारिनि साजानिफ्राय गनाय गैयैनि सायावबो एमसिएलए सन्जय सरगियारिया माखासे बाथ्रा बुंदों। ओरैबायदिबो दायो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे स्टेप लानायखौ जोङो नुनो मोनो जे जाय बिथांमोनानोखि लं इयार्स जेलाव बिथांमोना दं किन्तु एज पार द ल अफ द लेन्ड बिथांमोननि जि केस आरो बे केसा कन्टिनिउ जाबाय थाथों किन्तु बिथांमोना न'आव फैनो हायो बेबायदि न'आव फैनो हागोन बिथांमोना दा बे प्रसेसा जागासिनो दं। दा बेखौ खालामनो थाङोब्ला दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियानि ब्लेसिंस नांगोन। दा गभर्नमेन्ट अफ इन्डियानि ब्लेसिंस जेब्ला जों मोनगोन जे बिथांमोना न'आव फैनो हागोन किन्तु बिथांमोननि जिथुनिखि केजेसफोर आरो बे केजेसफोरा एज पार द ल अफ द लेन्ड जुडिशियेल सिस्टेम बायदि बे थांबाय थागोन। दा जायबा माने बाथ्राफ्रा दिनै बेरखांबाय थादों जे 30 अक्ट'बरनि बम ब्लास्टनि जिथुनिखि केस बेलेगफ्रा एसे नर्मेलसि मोनसे पजिशनाव दं। दा बे 30 अक्ट'बरनि जिथुनिखि बम ब्लास्ट केस नैबे हाइनेस्ट क्राइमाव नोङो थाबाय। दा जेब्ला बियो कर्टआव मोनसे बार्डिक्ट फैबाय आरो बे कर्टआव बार्डिक्टआ बिटिआर सुक्तिनि बोसोरसे सिगां जाग्रोनाय बे बार्डिक्टआ बिटिआर सुक्तिनि सिगां बियो लाइफ लं इनप्रिजनमेन्ट बेबायदि एनआइए सिबिआइ कर्टनिफ्राय बियो ओंखारबोग्रोदों किन्तु बे ओंखारनो नाङामोन किन्तु बैखिनि समाव जि फास्ट ट्रेक बे सोदोबखौ आसलते सोर बेबहार खालामग्रोखो सोर लाबोग्रोखो किन्तु नर्मेलि जुदि बे केसा इन जेनेरेल भाबे थांबाय थानायमोनब्ला दिनैहालागै जाय बिथांमोनानोखि कनभिक्टेड जादों बिथांमोना आरामसे गावबा गावनि न'आव थानो हागौमोन आरो जाय बिथांमोनानोखि लाइक उइटनेस हिसाबै जे 30 अक्ट'बराव उइटनेस हिसाबै जाय बिथांमोनानोखि पिआइएल खालामदों आरो बिथांमोनाबो गले गले कर्टआव बिथांमोनाबो फैनो बागौमोन बै मानसिफ्रा उइटनेस हिसाबै जायफोरबा माने होदों। दा खायफाफ्राथ' ओरैनो होदों बेबायदिबो जोङो मोनदांनो हायो आरो खायफाफ्रा न'नि फेमिलिफोरा होदों जों मोनदांनो हायो किन्तु जेनेरेल जिथुनिखि प्रसेसआव जुदि थांबाय थानायमोनब्ला बे केसफ्रा दिनै आरामसे उइथड्र जालांगोन आरो बिनि सायाव खुनु माने मानसिफ्राबो साननाय नङामोन किन्तु फास्ट ट्रेक बे जिथुनिखि वर्ड बे वर्डखौ आसलते सोर कनभिन्स खालामखो सोर लाबोहोखो
दा फास्ट ट्रेक जितुनिखि ट्रायल आरो बे फास्ट ट्रेक ट्रायलाव आसलते जि 30 अक्ट'बरनि जि बम ब्लास्ट नै बेखौ थाबनो फोजोबनांगौनि सार्थआव माखासे पलिटिकेल वेस्टेड इन्टारेस्ट मानसिफ्रा नियारेस्ट टू जाय बिथांमोनानिखि डिटेन जाना दं इन द केस ऑफ माने 30 अक्ट'बर बिथांमोनखौ रं मोनसे लामायाव आसलते दैदेनदों आरो बिनिखायनो जायबा नियारेस्ट मानसिफोर आरो बिथांमोना हमस्लाबनो हायाखिसै बुजिनो हायाखिसै जे फास्ट ट्रेक जुदि ट्रायल जायोब्ला जे बिनि एडभान्टेज आरो डिसएडभान्टेजआ मा जागोन बियो अबे लामाथिं थांगोन दा फास्ट ट्रेक जेब्ला बे ट्रायल जानाय लोगो लोगोनो गभर्नमेन्टनि मा होनना बुङो हाइकर्टनि जि माने जाजमेन्ट सिबिआइ कर्टनि जाजमेन्ट बिथांमोना फाउन्ड टु बि गिल्टी बेबायदि मोनसे बार्डिक्ट दरनना होबाय फास्ट ट्रेकनि जि माने ट्रायल मथे तो फाउन्ड टु बि गिल्टी जेब्ला ओंखारबाय आरो बियो बिटिआर सुक्तिनि बोसोरसे सिगांनो बियो लाइफ लं इनप्रिजनमेन्टनि मोनसे बार्डिक्ट नोङो सिबिआइ कर्टनिफ्राय ओंखारबाय आरो एट द सेम टाइम बेखौनो आरो चेलेन्ज खालामबावबाय नोङो हाइकर्टआव आरो हाइकर्टआवबो बे एखे बार्डिक्टआनो फैबाय दा जोङो खोनानो मोन्दों जे बेखौ आरो पिएल खालामदों नों सुप्रिम कर्टआव खिन्थु मोनसे जुडिशियारि सिस्टेम आइदार इट मे बि दे माने जुडिशियेल कर्टआनो जाया मानो हाइकर्टआनो जाया मानो बा सुप्रिम कर्टआनो जाया मानो दा फर एग्जाम्पल जे हाइकर्टआ जि सिबिआइ कर्टनि बार्डिक्ट आरो बे बार्डिक्टआ गोरोन्थि जादों मोजां जायाखिसै दा सुप्रिम कर्टआ जुदि बुङो जे जिथुनिखि बार्डिक्ट आरो बे बार्डिक्टआ मोजां जायाखिसै बियो गोरोन्थि जादों दा बिदि जुदि बुंलायलायोब्ला इन्डियानि जुडिशियारि सिस्टेमनि सायाव नोङो रावबो बिसास खालामनाय नङा इन्डियानि जुडिशियारि सिस्टेमनि सायाव रावबो बेबायदि आरो मा होनना बुङो मोजां जाजमेन्ट फैनाय नङा दा बेनिखायनो नैबे बेलाखौ आसलते जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआबो गारना दोनाखै आरो बिनि थाखाय डे एन्ड नाइट जोंनि प्रमद बर' बिथाङा नाजागासिनो अबे लामाजों बोरै हागोन दा जोङो नुनो मोनो बहुत बेबायदिनो जेलाव डिटेन जाना थानाय नोङो सेंग्राफ्रा जेब्ला बिथांमोना न'आव फैयो बेबायदिनो गभर्नमेन्टजों एसे एफिलिएसन खालामनानै एसोसिएट खालामनानै बाथ्राफोरखौ माने बुङो खिन्थु जाय बिथांमोना बेखौ जास्ट पलिटिकेल पारपसावल'सो माने माखासे मानसिफोर दं जे बेबहार खालामबाय थादों जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो हम मिनिस्ट्रिनि बहाय नांगोन एप्रुभेल नांगोन आरो बेबायदि बहुत माने एजेन्सिसफोर दं सिबिआइनि जिथुनिखि कर्टनिफ्राय बे बार्डिक्टआ ओंखारलांदों दा दिनैनि तारिखाव जोङो मेन्टेलि बेसे प्रिपेयार्ड बे खामानिखौ मावनो जाय बिथांमोना नियारेस्ट टु देम बिथांमोना गजानायखौ लुगैजायोना लुगैजाया आरो बेनिखायनो इन वान अफ द इन्टारभिउ नोंथांमोननि बे स्टुडिअ'आव आं बुंना थांनायमोन जे बिथाङा गनायनि जिथुनिखि राहा लामा बहाय बिथांनि फेमिलिनिबो इन्टारफारेन्सनि प्रयोजन जानानै दं दिनैनि तारिखाव दा गभर्नमेन्ट अफ इन्डिया फोथायनो एसे गोब्राब मोनदों बेबायदि गभर्नमेन्ट अफ इन्डिया बिथांनि सायाव एसे बिसास जिथुनिखि आरो बे बिसासखौ बारा मोना बेबायदि मोनबाय थादों दा साबजेक्ट टु डेट बिटिआर सुक्तिनि साननैसोनि सिगां इन प्रिन्सिपल दा आइबि अफिसार्स एन्ड आरडि चेयारमेन बिथांजों मोनसे क्लज डोर डिसकासन जादोंमोन आरो बे क्लज डोर डिसकासनाव इन प्रिन्सिपल दे हेभ एग्रिड जे सुक्तिनि उनाव फेमिलिखौ लाबोगोन बेबायदि बाथ्रा स्पष्ट